मा बाजार होनोथाय बेखौ ओइ माइ बाजार मंगायाखौ हा यारा माइया माइ बाजार मंगायाखौ आसार आसार तो आसार बाजारनि बिमुं ओए हा हा मेमें बाजार सिरिबा थाबलसुरा गिनक आरो या गमिन्दा सिरि सिरि या माइ आनारस आरो यारा बायता या हा हा रक्षसा आरो यारा हा याबान जरा सा या गिसा ओ जरा रक्षसा गोदै दङना दंजा आजिखालि खम मुंजक नि हा ओ सिजननि उंजा नासं संनि मा या संनिन म आच्छा बायता सालङा हाया दे सालगोरि ना सालगोथाम बासको राता याखौ दे दासाल रातानि Bangge nokon de ya kuno gisa ko raja nokon ya ko ya swani ya de nang ni ma ya kon bo wah jorasa ungja mandi rongsa rongsa ngana mai rongsa rongonai ronggotham rongobri rongbonga rongdok nama yara baita kiji थारं या सल्लिस हा आच्छी कुसुको 40 को बायता नियागानेगा शर्टब्री आगन बो शर्टब्री 40 टाका उंजाबा शर्टब्री ओए आच्छी कुसुको आगन नाङाबा माइना 40 टाका 50 टाका इंदागे आगन ना बे गासिबो डेन्जार गोजा बिसोरो गासिबो डेन्जार गिलु बालु डेन्जार गोजा नैखौथ' रासिन गिनांगौ अयथासार डेन्जार कुम्फु गोरों ओमफ्राय नैबे गस्ला गुफुरालाय थाइगुन्द' गोरोंथार ओमफ्राय नैबे सासेयाबो ओमफ्राय बै खानाय गैयियाबोथ' आं कुम्फु सोलोङा होननानै हाराब बाब्रा बायबाय होमबाबो नागारा होथारदों ओरैबायदिखा ब्लेक बेल्टखा डाबल ब्लेक बेल्ट सिंगेल ओरै डेन्जार खिन्थु ओमफ्राय नैबे सासेयालाय ओरैबायदिखा सिखा सिबनायावबा हले अस्तादथार सिखा सिबनाय एखे सिबनाय बेफोराव अस्ताद ओइ राइफलाखौबो होखायोलै बे ओमफ्राय नैलाय खानाय लान्थासो अयथासार गिलु बालुखा बियो बाबा डेन्जारथार नों गैया मा सुनो नागिरखो फटाफट बे माबाया बे दै फुदुंग्राया आं लांफैनायसो बारा गोबाव गैला दोन ओमफ्राय वालफोरा एसे मोजाङै नायलै डिउटिया हो नङाबा सोरबाया जोखौ फैलाबायगोन आंनिया बिराद खरस थांबाय दसेसो होखादों रा बावहाय न'आबो थाखायो जाहैबाय दा रेडिमेड नै बेफोरबायदियावसो थाखासै नै कारेन्ट गैलायलाय ना मा हा डेन्जार गिनांगौ बिसोरखौ अनला ओंख्रि लोंलायखायो बिसोर हा थारुनजों नाथुर मा जायो अमा ग्रेभि ओमफ्राय मोनसेया मेजेम गोजा लाबोदे बेयो मेजेमसो जायो मेजेमल' जायो बियो नुबाय दा मैथा सयाबिन ओमफ्राय ना गोरान बाथोन नामा ना खांख्राइ मिक्स खालामना होनाय मुरि गन्थ'बो जाबावनोसै हायोलै नोंसोरो डेन्जार मुरि गन्थ' होथारनोसै जानांलायखाया दा ना बाथोनानो मोनसे थाखाबाय दा मुरि गन्थ' थाबावखाबाय
ओमफ्राय आरो फिसा फिसौ माबा माबि दंबावो बे जाहैबाय बाजै हटेल अमा साख्लिल' नांखागौ दा नै बेना नै मेजेमाबो ओरैबायदिखा हायोलै बेबो अमा मेजेम जानो थिगैनो दं माने लुबैगौबा माने जालायथिदों आंथ' हाजार जाया जाहैबाय दा थारुन ना मा बियो थारुनजों माजों नाथुर अनला गैया अनला लायाखै मेवाइ देन्जार नोंलाय बोलो हो लाजिबावो नै दे हो बोलो हो जानाया